खुलुमबाय सोरजिरा क्रिएटिभिटी इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। दिनै बिटिआरनि एलपि इउपिनि भेरिफिकेशना गिबि सान आरो गिबि सानाव गोबाङा भेरिफिकेशन खालामहैबाय। बेनि गेजेराव आंबो सासे भेरिफिकेशन खालामहैनाय जाबाय एलपि इउपिनिखौ। गुबैयै आङो एलपि इउपि मोननैबो दङमोनब्लाबो नाथाय आलदा आलदा एप्लाइ खालामनाय जादोंमोन, एलपि आलदा इउपि आलदा। ओंखायनो बेबायदियैनो भेरिफिकेशनबो खालामनाय जाबाय। गिबियाव एलपिखौ खालामग्रोदों, बेनि उनाव इउपिखौ खालामदों आङो आरो जाय जेरैखि हाया, सोरबा इउपिखौ खालामग्रोदों सोरबा एलपिखौ खालामदों उनाव। बेबायदिनो थांबाय। थांनानै गोबाङा मिथियाखैब्ला मिथिनानै लानो हागोन मा खालामो। जेनेबा थांबाय, थांनानै वालाव सिथाबखानाय दं, बयनिबो नामानो दंजोबखायो। सिरियाल नाम्बार होनानै नाम होदों। सिरियाल नाम्बार थागोन, रेजिस्ट्रेसन नाम्बार थागोन, बेनि उनाव नाम थागोन, बेबायदि दंखायो। गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बार बा जायखौ जों रल नाम्बार होनदों, बे रल नाम्बारखौ नायनानै गावबा गावनि नामखौ नायनानै लाबानो जाबाय। नायनानै सिरियाल नाम्बारखौ नायनानै लानांगौ, नोंनि नामनि सिरियाल नाम्बारा बेसेबां, बे सिरियाल नाम्बारखौ नायदो। सिरियाल नाम्बारखौ नायनानै टेबोल नाम्बारखौ नायदो। खाथियावनो दंखायो, टेबोल नाम्बाराबो खाथियावनो दं। सिरियाल नाम्बारजोंसो जागोन टेबोल नाम्बारा, ओंखायनो सिरियाल नाम्बारखौ नायनांगौ। सिरियाल नाम्बारखौ नायदो, नायनानै लादो, बेनि उनाव टेबोल नाम्बारखौ नायदो। टेबोल नाम्बाराबो वालावनो इन्जुरावनो सिथाबनानै दोनखाजोबनाय दं। बेबायदिनो गावबा गाव टेबोल नाम्बार हिसाबै थांबानो जाबाय गावबा गावनि टेबोल नाम्बाराव। बेनि अनगायैबो मेनलि बेयाव बिथांमोनहा दाखालि भेरिफिकेशन हगारखालिनो माखासे नटिस, माखासे फर्मफोर होनानै होखादों, जेरै एनेक्सार ABC बेफोरबायदि होनानै दोनखादों। जेराव जायहा एलपिआव सिंगोल बा एलपिनि सिंगोलखौ खालामदो, इउपिनि बा इउपिखौ खालामदो, ओमफ्राय बर्ड बा बर्डखौ खालामदो। बेबायदिनो गावबा गाव खालामनानै लांदो। फिलआप खालामनांगौ। फिलआप खालामनानै बेयावथ' ओरैनो मिथिखायो बयबो गावबा गावनि नाम, बिफानि नाम, ओमफ्राय सिरियाल नाम्बार, टेबोल नाम्बार, बेखौ नोंथांमोनाबो थांबानो मोनहैखागोन। वालाव थांनाय लोगो लोगोनो वालावनो दंजोबखायो सिथाबनानै, बेबायदि लिरनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव मा दङ होननानै बुङोब्ला मेट्रिकनिफ्राय लानानै गासिबो डकुमेन्टस, गासिबो माबायानो दं, क्वालिफिकेसनानो दंजोबो। बेयाव गावबा गावनि बर्डनि नामखौ लिरनांगौ, बेनि उनाव टटेल नाम्बार, बेनि उनाव सिगाङाव मार्क्स अबटेनसो फैग्रोयो, बेनि उनाव टटेल मार्क्स, ओमफ्राय बेनि उनाव पार्सेन्ट। बेबायदियै गावबा गाव लिरनानै लांदो। सोर सोरना मा क्वालिफिकेसन दं लिरनानै लांदो। बे लिरनानै लांनायखौ गावबा गाव सिरियालि गाबज्रिखागोन सिङाव, गावबा गाव टेबोल नाम्बाराव थांबानो गाबज्रिखागोन सिरियालि। थांदो, थांनानै भेरिफिकेशनाथ' आरो निउसफोरनि थाखाय एनेक्सार D होनानै होखादों। निउसफ्रा मा डकुमेन्टस नांगौ बे होनानै होखादों। बेयाव जेरावनाखि नोङो गासिबो डकुमेन्टसनि एगेन्स्टआव ओरैहाय फारसे साइडजों खथा लिरनाय दंखायो, येस अर नो। 1 नाम्बार जेनेबा एपइन्टमेन्ट लेटार, एक्सेप्टेड लेटार, बेबायदि दंखायो। बेखौ नों बे लेटारा नोंना दङबा येस होदो, आरो बेबायदिनो गासिबो दंजोबो, येस बा येस, नो बा नो। नों माखौ होनो हादों होनो हायाखै, होनो हादोंबा येस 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 होलांजोबदो, आरो होनो हायाखैबा मायाबा गैयाबा नोंना नो होबानो जाबाय, नो प्रब्लेम। आरो स्पेसियेलि नुनो मोननाय बायदिब्ला थारैनो बेयाव आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनदों दिनै थांनानै, आगोलाव जेरैबायदि नायदोंमोन, चेक खालामदोंमोन, नाथाय बेयाव बारा चेक खालामनाय बायदि मोनाखै आङो। उनाव गावसोरसो भेरिफिकेशनखौ सिङाव खालामबावोना बेनो फाइनाल जायो मिथिया, नाथाय बेयाव जेरैबायदि भेरिफिकेशन खालामदों, बे भेरिफिकेशना ओरैबायदि सिम्पोल बानायदों, बिदि जेबो बारा खस्थ' खालामाखै। आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनदों बा आंनि खाथि खालायाव बा आंनि जायफोर लोगोफोर बिथांमोनहा खोन्थानाय बायदिब्ला, बा आंबो गावनो मिथिगौ, जेनेबा आंबो निउसनि हिसाबै निउसनि डकुमेन्टसखौ बेबायदि आंनावथ' बारा नायनाय जायाखै, खालि सोंदोंल' बेफोर डकुमेन्टसफ्रा दंखायोना गैखाया। डकुमेन्टसफ्रा दंखाजोबोबा गासिबो नोंना मा डकुमेन्टस दं बे डकुमेन्टसखौ नायनानै नोङो येस येस होबानो जाबाय होननानै होदों। गतिके आङो बिथांमोननि बायदिनो
आंनाथ' फ्राय गासिबो डकुमेन्ट्सआ दंजोबो नालाय ओंखायनो आं गासिबखौबो येस होजोबनाय जाबाय आरो डकुमेन्ट्सखौबो जेरक्स खालामनानै गासिखौबो होजोबखानाय जाबाय बिथांमोनहा नायफिनब्लानो हयथ'बा नुफिनखागोन दायो बेनो फाइनाल ना मा मिथिया नाथाय भेरिफिकेसनखौ ओरैबायदि सिम्पोल बानायदों बारा बेबायदि बेले बेजे खालामाखै होननानैनो बुंनांगोन बिराद मोजां नियस बेबायदि झामेला खालामदों बा माबा माबि बिदों उमुक बिदों थुमुक बिदों बेबायदि होननाय गैया गावबा गावनो थिक खालामनो हाखायो थिक मार्क होखाना माबा होखानाय नालाय फर्म होनानै होखादों नालाय बे फर्मावनो झामेला गैया आरो गावसोर जेबो बेबायदि झामेला खालामाखै नों डकुमेन्ट्सखौ होदोंबा राइट हो डकुमेन्ट्सखौ होआखैबा न' हो डकुमेन्ट्सखौ होदोंबा येस हो डकुमेन्ट्सखौ होआखैबा न' होबानो जाबाय गोबांथार डकुमेन्ट्स बिनाय दं नालाय बेफोर डकुमेन्ट्सनि एगेन्स्टआव होदोंबा येस होआखैबा बा गैयाबा न' होबानो जाबाय बेबायदि बेनि थाखायनो बारा झामेला खालामाखै बेयाव जोंनि सिगनेसारनि थाखाय जिहेथु जोङो जेखौ डकुमेन्ट्स होयो बेखौसो येस होखायो नालाय बेयाव जोंनि सिगनेसारानो थाखायो नालाय स' अभारअल गासिबो मोजां बिराद मोजां जादों नेक्स्टआव जायफ्रा फैगोन गासिबो डकुमेन्ट्सखौ लानानै फैखाजोबबानो जाबाय बेबायदि बारा झामेला खालामाखै होननानै बुंनांगोन बेनि देग्लायनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसना खालि मार्क्सखौल' चेक खालामदों होनोब्ला बारा बुंनाय जानाय नङा जोङो जानाखि फर्म फिलआप खालामनानै लांदों बे फर्म फिलआपआव जोङो जेरैबायदि क्वालिफिकेसननि मेट्रिकआव बेसेबां मार्क्स हायार सेकेन्डारियाव बेसेबां मार्क्स ग्रेजुवेटआव बेसेबां मार्क्स DLED टेटआव बेसेबां मार्क्स बेफोरखौ लिरनानै होखाजोबो नालाय जोङो बे लिरनानै होनायखौ बिसोरो भेरिफाइ खालामो आरो जेनेबा नाम्बारा नंमारगौ ना नंमारा बेखौ केलकुलेटर लानानै बिसोरो सानफिनो आरो जेनेबा साननानै बेयावनो टिक मार्क होयो बिसोरो नंगौबा नंगौ नङाबा नङा देट मिन्स जों लिरनानै होनाया नंगौना नङा बेखौ नायनानैल' बिसोरो भेरिफाइ खालामो आरो भेरिफाइ माने टिक मार्क होनानै होयो नंगौबा नंगौ नङाबा नङा बेबायदिल' आरो स' बेखिनियानो अभारअल गासिबो मोजां आरो गोबाङानो हयथ'बा भेरिफिकेसनाव थांनानै एफाबां इजि भेरिफिकेसनबो जायोसो सानदों जानो हागौ नाथाय रावबो सोंनायबो जायाखै खोमा बा गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जेनेबा भेरिफिकेसना बेजोंनो फाइनाल जागोन ना गुबुन आरो गावसोर गोजा भेरिफाइ खालामबावगोन बेबायदिथ' मिथिया आरो जेनेबा माब्रै जागोन मिथिया दा भेरिफिकेसन हिसाबैथ' बेयाव खालामनायानो भेरिफाइ जायोमोन फिजिकेल भेरिफिकेसन जायखौ बुंनाय जायो स' नायसै उनाव मा जायो दा खिनिया बेसिमानो जोबोद मोजां भेरिफिकेसननि एक्सपिरियेन्सआ बयबो थांनानै मोजां मोनगोन आरो पेपाराव एक्सपिरियेन्स लानो बा भेरिफिकेसनाव थांनानै बयबो मोजां मोनगोन होननानै आसा खालामनो हायो स' बेखिनियानो गोजोन्थों